खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। बोथोर बादालि गैयै समावनो अखाजों लोगोसे गिख्रंथाव बारहुंखा बारदों। भारत भुटान सिमनायाव बारहुंखाजों गोबां खहा जादों। गेदेर गेदेर दंफां लाइफांफोरा गुबुनायजों लोगोसे न' बांनि थिंफोराबो बिरखारजोबदों। भारत भुटान सिमानि 1 नं सुख्लाय 2 नं सुख्लाय डिमाकुसि हलिपार गौसाला बायदि गामिफोराव बारहुंखा। फोरमायथिनाय बादिब्ला सोरांसि 3:30 रिंगानिफ्राय 4 रिंगासिम गिख्रंथाव बारहुंखा बारदों, जायजों गेदेर गेदेर दंफां लाइफांफोरा गुबुदों। रोजा रोजा गय बिफां नारेंखल बिफांफोरा बायनानै सिलिंखार जादों। बेनि अनगायैबो न' बांनि थिंफोराबो बिरखादों। मोब्लिब खुन्थियायाबो गुबुदों, जायनि जाहोनाव मोब्लिब गैयै जादों। बेनि अनगायैबो छठ फुजाजों लोब्बा लाखिनानै खुंनाय हाबाफारियाव खोंनाय पेन्डेलाबो थेर बेथेर जानायखौ फोरमायथिदों। बेबायदिनो हरखाब फैनाय बारहुंखाया फारसेनिफ्राय सिलिंखार खालामलांदों। गासै आबाद, गेदेर दंफां लाइफां, गय नारेंखल बिफां, न' बां गासैथिंबो सिलिंखार जानायखौ नुनो मोननाय जादों। रायजोआव रायजो राजानि खर'आव मोनफानि उनाव मोनफा रायजो सोरखारनि जाबसिननाय। लामा सामायाव गारि मथरजों हान्थियोब्ला टलगेटफोराव गोबां रां लानायनि अनगायैबो मुवा बेसादनि बेसेन बांनायखौ सोरखारा सामलायनो हायैनि उनाव आरोबाव रायजो राजानि खर'आव रायजो सोरखारनि जाबसिनबावनाय। दानिया लामा सामायाव रेलि बा जायखिजाया हाबाफारि आरो मेल मिथिं खुंनायाव गनायथि लानायजों होनो नांसिगोन खाजोना। हारिमुवारि दिन्थिफुंनाय, बैसागु, बिहु, मिथिं, कनफारेन्स बायदिनि थाखाय 300 रां खाजोना होनो नांगोन। राजखान्थियारि हाबाफारि बा राजखान्थि दोलोनि गुबुन गुबुन हाबाफारिफोरनि थाखायबो होनो नांगोन 2000 रां खाजोना। मोनफ्रोमबो गेलेमु आयदानि खुंफुंनांगौनि थाखाय जेरै खारनाय, माराथन, कार रेलि, बाइक रेलि बायदिनि थाखायबो होनो नांगोन 2000 रां खाजोना। लामा सामायाव दिन्थिफुंनाय माखासे सांग्रांथियारि हाबाफारिनि थाखाय होनांगोन 500 रांनि खाजोना। थियेटार दिन्थिफुंनाय, बोसोर गोदाननि इभेन्ट, एक्जिबिसन, ट्रेड फेयार, मेला, फुड फेस्टिभेल, एक्सप' बायदिफोरनि थाखायबो दानिया होनो नांगोन 5000 रांनि खाजोना। पेट्रल पाम्प आरो गेस एजेन्सि पारमिटनि थाखायबो गासै 10000 रांनि खाजोना होनो नांगोन। बेफोरनि अनगायैबो ड्रन बिरहोनायनि पारमिसन बा गनायथि लानायावबो 3000 रां खाजोना होनो नांगोन। कमार्शियेल कनस्ट्राक्सननि थाखाय, पुलिस क्लियारेन्सनि थाखाय गुवाहाटीनि थाखाय 50000 रां आरो गुबुननि थाखाय 25000 रां खाजोना होनो नांगोन। प्राइभेट इमप्लयमेन्ट भेरिफिकेसननि थाखाय 300 रां खाजोना होनो नांगोन। बेबायदिनो गोबां बिथिङावनो खाजोना होनो नांगोन। मोनसेबो खामानिखौ सोरखारनो खाजोना होआलासे मावनो हानाय नंला, जायखौ लानानै बेरेखा दोलोनि गोख्रों बेरेखा खालामनाय। हारिमुवारि हाबाफारि जेरै बैसागु बा बिहु बायदि खुंनो थाखायनो सोरखारनो खाजोना होनांनायखौ लानानै सोरखारनिसिम गोख्रों सोंथि खालामदों कंग्रेसनि दैदेनगिरि भुपेन बरा बिथाङा। जाय गिबि मन्थ्रिया उरां बिरहोनायाव बोसोरसेयाव 20 कौटि रां खरसा खालामो आरो चार्टार फ्लाइट बाहायो, बेफोरनि थाखायनो रायजो राजानिफ्राय खाजोना लानो गोनां जाबाय नामा होननानै सोंथि खालामो। जुदि पेन्डेल बानायनायावनो 40 कौटि रां खरसा खालामनो हायोबा, हेलिकप्टार बिरहोनायाव 20 कौटि, एडभार्टाइज होनायाव 100 कौटि रां खरसा खालामनो हायोब्ला हारिमुवारि हाबाफारिनि थाखाय मानो रायजो राजानिफ्राय खाजोना लानो गोनां जाखो होननानै सोंथि खालामो। ना बायजोआव जे बिसायख'थि जादों बेयाव बिजेपिनो बांसिन रां होनो गोनां जादों नामा होननानैबो सोंथि खालामो भुपेन बरा बिथाङा। बे सोरखारा फालांगियारि सोरखार आरो दालालि सोरखार होननानैबो कंग्रेसनिनो दैदेनगिरि अपूर्व कुमार भट्टाचार्य बिथाङाबो बुंथियो आरो बुंथिबावदि बिजेपि सोरखारा फारसेथिं खेल रत्ना आरो संस्कृति महरन बायदि खुंदों, नाथाय मोनफ्रोमबो बिथिङाव रायजो राजानि खर'आव खाजोना जाबसिननानै होदों। बे सोरखारा सुबुं माहारि, हारि आरो हादरखौ अननो रोङा। बे सोरखारा सोरखार सालायनो हायाखै। बे सोरखारा 1,42,000 कौटि रां दाहा दं। बेनिखायनो बे सोरखारनिफ्राय जेबो मिजिंथिनो हाया आरो बिथांमोनहा लामायाव जलंगा लानानै थानांगौ होननानैबो बुंथियो अपूर्व कुमार भट्टाचार्य बिथाङा। बेरेखा दोलो कंग्रेस दोलोआ बे खाजोना लानायनि सायाव सोंखारिनायनि अनगायैबो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोजों लोगोसे रायजो राजाफ्राबो रायजो राजानि सायाव जि खाजोना जाबसिननानै होदों बेनि हेंथायै खुद्रिदों। इजराइल आरो हामास उदखारि हान्जानि गेजेराव दावहाखौ लानानै गोरोबथा जादों। गोलाव सम दावहा जानायजों गोबां सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे धोन सम्पति, गेदेर गेदेर बिल्डिं, हस्पिटाल बायदिफोरा जोबस्रांजोबनायनि उनाव दावहाखौ दोनथ'नाय फारसे आगान सुरदों। इजराइल आरो हामासनि गेजेराव गोरोबथा जानायनि उनाव इजराइल हादरा केबिनेटआव माखासे थांखिफोर लादों,
जेरै इजराइल हादरनिफ्राय एयार स्ट्राइक खालामनाय आरो हाजों गाग्लोबनायखौ सानब्रैनि थाखाय दोनथ'नाय जासिगोन। सानब्रैनि थाखाय सिजफायाराव थागोन इजराइल हादरा। नाथाय हामास उदखारिफ्रा गावसोरनि आवथायाव दोननाय 50 इजराइलनि आइजोफोर आरो उन्दै गथ'साफोरखौ उदां खालामनानै हरनो नांगोन। बेनि सोलाय इजराइलनि जोबथेसालियाव थानाय पेलेस्टाइननि 300नि मादाव 150खौबो उदां खालामनानै हरगोन इजराइल हादरनिफ्राय। बेबायदिनो इजराइल आरो हामास उदखारि हान्जाफोरनि गेजेराव गोरोबथा जादों आरो बेबायदिनो हामास उदखारिफोरा गावसोरनि आवथायाव दोननाय इजराइलनि सुबुंफोरखौ सानसेयाव 10 उदां खालामनानै हरोब्ला इजराइल हादरनिफ्राय गाजायाव गाग्लोबनायखौ सानफा दोनथ'लांगोन। जुदि हामास आरो इजराइलआ गावसोरनि गोरोबथाखौ मोजाङै मोजां गनायलाङोब्ला गोलाव समनिफ्रायनो इजराइल आरो हामासनि गेजेराव जानाय दावहाया लासैनो जोबलांगोन, बेयाव फोथायनाय दङ। दुखुनि रादाब, 4 आर्मि पार्सनेला उदखारिनि गुलिजों जिउ खहा। जम्मु एन्ड काश्मीरनि राजौरीआव उदखारिनि गाग्लोबनायजों 4 आर्मि पार्सनेलनि जिउ खहा। बेनि मादाव 2 आर्मि अफिसार आरो 2 जवान। राजौरीनि बाजिमलनि साखाथियाव थानाय अरनबारि कालाकट हाग्रायाव 2 उदखारिफोर थानायखौ खौरां मोननानै सार्च अपारेशन खालामदोंमोन, जेराव हाग्रायाव थाखोमानाय उदखारिफोर आरो रैखाथि हान्जानि गेजेराव गावलायलायनाय जादोंमोन। बेयावनो 2 आर्मि अफिसार आरो 2 जवाना थैनो गोनां जादों। फारसेथिं उदखारिफोरा जोखोम जादोंब्लाबो जिउ रैखा मोननो हादों आरो बे समसिमावबो उदखारिफोरखौ नागिरनाया जागासिनो दंखौ मिथिहोदों। कालाकट हाग्राया जोबोद अरनबारि जानायनि थाखायनो उदखारिफ्रा हाग्रायाव गोरलैयैनो थाखुमानो हायो आरो हाग्रायाव थाखुमानानै गोरलैयैनो गुलिबो गावनो हायो। जायनाखि कालाकट हाग्रायाव उदखारिफ्रा गिदिंगासिनो दं, बेखौ खौरां मोननायनि उनाव हाग्रानि खाथि खाला थानाय सुबुंफोरखौबो न'आवनो थानो थाखाय बिथोन होखानायजों लोगोसे फरायसाफोरखौबो फरायसालियाव थांनायनिफ्राय गोजानाव थानो बिथोन होखानाय जादोंमोन। गोजोनथाव रादाब, उत्तराखन्डनि उत्तरकाशीआव गुदुङाव नांथानानै थानाय 44 मावसुमाफोर, जेराव 2 बर' मावसुमाबो दङ, बिथांमोनहा थाबैनो न'आव सौफैनो हासिगौ। सानसे साननै बा दिनैनि गेजेरावनो बिथांमोनखौ गुदुंनिफ्राय रैखा खालामनो हासिगौ। थांनाय 12 नबेम्बरावनो हाजो गिसिगानानै हा आरो अन्थाइफोरा गोग्लैनायनि थाखाय बिथांमोनहा गुदुं नाला बानायबाय थानाय समावनो नांथानानै थानो गोनां जादोंमोन। बिथांमोनखौ रैखा खालामनो थाखाय गोबां नाजानायनि उनाव दा ड्रिलिं मेसिननि गेजेरजों 45 मिटारसिम पाइपखौ सोहरनो हाबाय आरो 12 मिटारल' आद्रा दंसै होननानै मिथिनो मोननाय जादों। पाइपखौ सोहरनो हायोब्लानो पाइपनि गेजेरजोंनो बिथांमोनहा बायजोआव ओंखारबोनो हासिगोन। जानाय लोंनाय, आदार, अक्सिजेन बायदि बायदिखौ गुबुन पाइपनि गेजेरजों बिथांमोननो दैथायहरनाया जागासिनो दंखायो। 11 साननि उनाव दा बिथांमोनखौ रैखा खालामनो हानायनि लामा फारसे सौफैबाय, जायखौ लानानै गोजोननाय फोरमायथिदों नखरनिफ्रा। गुदुं सिङाव नांथानानै थानाय रामप्रसाद नार्जारी आरो सन्जय बसुमतारी बिथांमोननि खौरांखौ जाथायनिफ्राय खुनुरुखुमै रैखा मोननाय सन्जय बसुमतारीनि बिदा रकेट बसुमतारीनिफ्राय खौरां मोनबाय थायो आरो दा नखरनिफ्रायबो उत्तराखन्ड फारसे थांदों। बिथांमोना बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ थांनायनि राहा खालामनानै होदों आरो आखाइ खरसानि थाखाय बिपिएफनि एमएलए रबिराम नार्जारीआबो रां हरदों होननानै फोरमायथिदों नखरनिफ्राय। चिरां जिल्लायाव गिथावना बुथारनाय जाथाय, फिसायानो गावनि बिसिखौ बुथारनानै फासि नांनानै थैनायनि महर होनो थाखाय बिसिनि गोदोनायाव दौ लोंफानानै आलायनानै दोनदों। बे गिथावना जाथाया चिरां जिल्ला आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय नयपरिया नांगलभाङा मादापरायाव जानो मोन्दों। फिसायनि मुङा बासिरुद्दिन शेख आरो बिसिनि मुङा हाबिजा बेगम। गावनि फिसायानो बिसि हाबिजा बेगमखौ इनायै बुथारदों। बेनि उनाव फासिनि महर होनो थाखाय गोदोनायाव दौ लेंफानानै आलायनानै दोनदों। जाथायथिलियाव नुजाथिहैदों आमगुरि पुलिसनिफ्राय बेनि उनाव संदानायनि हाबाखौ मावदों। ओजोंहाय दायनिगिरि बासिरुद्दिन शेखआ जाथायथिलिनिफ्राय खारखोमादों। खौरांखौ फोसावनाय समाव दायनिगिरि बासिरुद्दिन शेखखौ पुलिसा हमनो हाथ'वाखैमोन। भारत भुटान सिमना चिरांनि रिपु रिजार्भ हाग्रायाव दंफां दाननो बिबान होजाग्रा टेट्रेमा बसुमतारीखौ एरेस्ट खालामदोंब्लाबो दंफां दाननो बिबान होग्रा फेरेंगाजों दानानै होजानाय एनजिअनि माखासे सोद्रोमाफोरनि हेंथा राहा लायैखौ लानानै दावराव देख्रेब नार्जारीनि माखासे बिबुंथि आरो एनजिअआ मावबोनाय माखासे खामानिफोरनि सायाव जुडिशियेल इनकुवेरि जानांगौनि थाखाय दाबि। बिथाङा बुंथिदों दि दंफां दानफायनायनि दायाव टेट्रेमा बसुमतारीखौ एरेस्ट खालामनाय जाबाय, नाथाय एनजिअनि सोद्रोमा दामफ्ला बसुमतारी आरो दिनेन नार्जारीखौ खालि एनजिअनिफ्रायल' बोख्लायनाय जादों। बिसोरखौ जेबो साजा होआलासे एनजिअनिफ्रायल' होखारदों होननानैबो बुंथियो दावराव देख्रेब नार्जारीया। आरो बिटिआरनि फेरेंगानि दिनाव बेफोर इनाय जादों होननानैबो बुंथियो। लोगोसे फेरेंगानि समावनो गावथारनाय, बुथारनाय बायदिफोरा जानो मोन्दों होननानै बुंथियो दावराव देख्रेब नार्जारीया। जेरै आयेन बेरेखायै हा आवग्रिदों होननानै बिपिएफनि मददगिरिफोरखौ होखारदों। बेनि अनगायैबो थांनाय 2021 मायथाइयाव
झारबारि गामियाव जथुम्मा बसुमतारीखौ दंफां सिखाव होनानै उन्दुबाय थानाय समावनो एनजिअनि सुबुंफोरा थांनानै गाज्रि बुग्लिहैदों, जायजों बिथांनि थाइसे मेगना दा खाना जानानै दं। बेनि अनगायैबो बेन्जामिन बसुमतारीखौबो दुब्लियाव ना लायनायखौ एनजिअनि सुबुंफोरानो फेन्दायाव गुलि गावदों। मालिबिटियावबो नबेसर बसुमतारीखौ दै जिङाव लांनानै गावथारदों आरो थांनाय बावैसो 17 सेप्तेम्बरावबो झारबारि गियानपुराव हेमन्त बसुमतारीखौ एनजिअनि सानै सुबुङा खर'आव थोंजोङै गुलिखौ गावदों, जायजों बिथाङा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बेनिखायनो बेफोर जाथायनि सायाव जुडिसियेल इनकुवेरि बा नायबिजिरनाय जानांगौनि थाखाय दाबि दैखांदों आरो बेफोरनि सायाव नायबिजिरनायाव चिरां जिल्लानि डिएफअखौबो सिङाव लाबोनांगौनि दाबि खालामदों दावराव देख्रेब नार्जारिया। लोगोसे बुंथिबावदों दि फेरेंगानि एनजिअआनो 2 नम्बर खामानिखौ मावदों, बेयो रोखा जादों। बेखौ दोनखुमानो हायाखै आरो बेफोर आयेन बेरेखा खामानियाव थोंजोङै बा खेंसालियायै फेरेंगानिनो आखाइ दं, जेराव चिरांदुवाराव फेरेंगानि बियाबाव गं 19 दंफां मिल दं आरो बेफोर मिलाव हाग्रानिफ्रायनो दंफाङा फैयो होननानैबो बुंथियो दावराव देख्रेब नार्जारिया। जोंनि दाबि मानिथारनो नांगोन। एमएलए भबेन पेगु हाय हाय बे स्लगानजों गोमसारहोदों रायजो राजाफोरजों लोगोसे गोबां फरायसाफोरा। धेमाजि जिल्ला जनायसिले दैमायाव पाक्कानि दालां नांगौनि थाखाय गोबां गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे गोबां फरायसाफोरा जयै जांख्रिखांदों। पाक्का दालां लुयैनि जाहोनाव ओनसोलनि सुबुंफ्रा हान्थामेलानि बेलायाव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। फरायसा गथ'साफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बिसोरो गोबां खस्थ' खालामनानै फरायसालि फारसे थांनो गोनां जायो। नावजों थांनायाव बिसोरनि इउनिफर्मआ दैजों गिसि जायो आरो बिजाबफोराबो दैयाव सियो होननानै फोरमायथिदों बिथांमोना। बेनि अनगायैबो फोरमायथिबावदों दि माब्लाबा समाव नावा दैयाव गोदोनायजों बोसोराव सासे बा सानै सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जायो। रायजोफोराबो फोरमायथिदों दि जुदि सोरखारा दालांखौ बानायनानै होआबा बिथांमोनहा बा रायजो राजाफ्रा भट होनायनिफ्राय गोजानाव थागोन। मानोना गोलाव समनिफ्रायनो अरायनि थाखाय पाक्कानि दालां लुनानै होनो थाखाय रायजो राजाफ्रा गोबां दाबि खालामबोदों। दालां नांगौनि थाखाय गिबि मन्त्रि एमएलए बिथांमोननो गोबां आर'जलाइ होबोबाय, नाथाय दिनैसिमबो रायजो राजानि गांनाय उखैनाय बा रायजो राजानि दाबिखौ खोनासङाखै होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। जायनाखि बे दोंसेल' लामा, बे लामाजों थांलाय फैलाय जायाबानो रायजो राजाया जेबो राहा गैया। बेनिखायनो बे दैनि सायाव पाक्कानि दालां लुनानै होनांगौनि थाखाय रायजो राजाफ्रा सोरखारनिसिम आर'ज खालामदों। नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनिया जुदि मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा गोजान जायगायाव थांनांगौनि गोनांथि गैलिया। बङाइगाव टाउनावनो गोदानै बेखेवबाय आइ हस्पिटाल, जेराव खम बेसेनावनो मेगननि अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ। आखाइजों आरो कम्पिउटाराइज्ड फेक' मेसिननि गेजेरजोंबो मेगननि अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ। डक्टर किशोर पल, जाय एमबिबिएस डिअ कैटारेक्ट आरो ग्लक'मा स्पेशलिस्ट, डक्टर आशराफुल आलम, जाय एमबिबिएस एमएस अप्थाल्मोलॉजी, बिथाङा कैटारेक्ट सार्जन, आरो डक्टर मेघाली शर्मा, जाय एमबिबिएस एमएसआई स्पेशलिस्ट अप्थाल्मोलॉजी, बिथांमोनखौ बङाइगावनि आइ हस्पिटालाव मोननो हागोन। थावनिया बङाइगाव टाउनाव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिं, अदेबानि बास स्टेन्डनि सोनाब दिगाव। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिमनि गेजेराव सार्भिसखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आरो नोंथांमोनहा बङाइगाव आइ हस्पिटालाव गुबुन गुबुन सार्भिसफोरखौबो मोननो हागोन, जेरै कैटारेक्ट एसेसमेन्टनि राहा दङ, लोगोसे डायबिटिस भिजन एसेसमेन्ट, ग्लक'मा एसेसमेन्ट, मेकुलार डिजेनेरेशन एसेसमेन्ट, कन्टेक्ट लेन्सनिबो राहा दङ, भिजुएल एकुइटि, डिसिटि, डिसिआर, कर्नियायाव जेंना जानायनिबो फाहामथाय होनायनि राहा दङ। बेफोरनि अनगायैबो प्रेसक्रिप्शन आइग्लास एन्ड रिडार्स, फार्मासि आरो अप्टिकेलबो दंफायो। मोजाङै मिथिबावनो हास्थायोब्ला 0366435659 नङाबा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।